मोनफैनो दावदै नैबे बानायजोबनाय आरोना दंबावले नै दाउब' माबानि जोब नामा बेलाय दंफांनि जोब नामा गासिबो बे हांगार खनदै ओमफ्राय नै बियो बागनाला हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिनारबाव गोदान भिडिअ लाना फैबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय ब्लग भिडिअसो जागोन ओमफ्राय जोङो दा थांनो ओंखारदों एबसुनि सेन्ट्रेल कनफारेन्सआव नोंथांमोन जिखिनि हायो बेखौनो देखायनोसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोन जिखिनि हायो नोंथांमोनखौ देखायसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै मोनफैबाय जों लोगोफोर फाइनालि खेला जाबाय नै गोगोम दं नायग्राया नुहुरखाया खिन्थुरखौसो नुदों जेनेबा सालथाय गंबा हनै मानसि जोबलै गेट बेनो लोगोफोर मेन गेट क्या फाग्ला फट' खेबजादों फट' एक्जिबिसनाव हाबदों जों दा दिनैसो स्टार्टिं मानसिया बारा गैया फुख्रि न'आव बानायनाय नैबे आगरबाथिया लोगोफोर हममेड आरोना बायनो हागोन नै माबादि बेसेबां बे माने आगरबाथिया ओमफ्राय 10 थाखानि ओरैनो ओमफ्राय 10 थाखानि हरबाय आखाइजों बानायनाय नालाय जों बानायनाय आखाइजों बानायनायनो खानायलाय दंजोबो ना मिटारेलसो नायनोबा खेवनायसे औ दा नायनांगोन र' बे हांगार खनदै ओमफ्राय नै बियो बागनाला बेखौ मिक्साराव खालामो आगरबाथि बानायग्रा बियो जोङो माने थ्रिडी हरनानै लाजोबनाय नालाय ओमफ्राय उनावहाय बानायखांनानै जोङो नैबे सेनखौ होयो ना ओमफ्राय मोनसे खाद गुन्दै दंबावो नै बेयो माने खाद गुन्दै बै दंफांनि गुन्द्रा माबा खालामनाया बेखौ ओमफ्राय दाना बिदि बानायखांबाय नालाय जोङो ओमफ्राय दाना प्लास्टिकआव सोबाय बाव सोबाय बिनि उनावहाय नैबे पिपि बक्सआव सोबाय बेहाय पेकेजिं गिदिर बानायो जोङो माने जों ट्रेनिं मोननायसो नालाय जोंना मोनसे केन्द्र दं आइआइनिफ्राय ट्रेनिं मोनो आरो बेहाय आसामनि आरो साबुन बानायो साबुनबो बानायो जों साबुनबो बानायो ओंखायनो ओमफ्राय नै खाथिया बेनो साबाय खालामजोबनांगौ नैबे खाद गुन्दैया माबाया बागनाला गुन्दैया सिथाबनायनि थाखाय बिराद रिमोनला ना बे हांगारा खालार गोसोम जानांगौ ना बे ओमफ्राय दाना बागनालाया बे बागना खाद गुन्दैया बियो माने गोरान जायोना बे जोंनाय आरोखि आगरबाथिखौ माने खामहोनाय आरोखि बे मिक्स खालामबाय मोनथामजों ओमफ्राय नैबे हांगारखौ बांसिन होनांगौ ओमफ्राय उनावहाय साबाय दा जों मेचिन लाथ'वाखै आखाइजोंनो सायो ओरैनो दखानफ्रावबो मोनो ना बेखौ दा जोङो बेखौ जोङोहाय कम्पानिनिफ्राय जोंहा बे अफिसनिफ्राय मोनखायो नालाय दा बेखौ जोङो सेम्पोल गोनां जोंनि मोनसे पेकेट बानायगोन दा जों बानायथ'वाखै दा जोंना रेजिस्ट्रेसन जानोसै आरो बेहाय ओमफ्राय गाव गावबागाव गुबा बानायनो हायो साबोन बानायबा साबोन आरो आगरबाथि बानायबा आगरबाथि बानायनो हाबाय मादैमोननिया बानायो मासरुम बानायो ओमफ्राय दा माखासे बुस्थुआ जोङो जिबो ट्रेनिं मोनजोब्बाय ना बैनि ना बिराद गिदिर हेन्दलुम दङ दा जिबो दायो बेखौबो बानायफायो आरोखि नोंसोर बानायजोबनाय नोंसोर नै मादैमोनना बिराद मोजां खालामदों थेंकिउ मादै दे बन्द' जोबसै नै माखासे जिनिस जाजेनदोंना मानसियाबो गैया जों बलि गेलेनो नायनो फैदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ एसे देखायलांसै होनना सानबाय आरोना नायदो टुरिस्ट डिपार्टमेन्टनि आरोना बे टुरिस्टमेन्ट डिपार्टमेन्ट फरायदो नोंथांमोना लेमा मोजां ना मडेला नै खालि नै आंबो गोसोआवदों
लाइट मडेलानो माबा सिखना जोलावनि बिसिखना जोलाव नैबे सिखना जोलावखौलाय आं मोजां देखायनो सालथाया भिडिअ माबा फटक लानो जिरो थाबगासिनो डिस्टार्बनो दासिमदों बिमानिमोनलाय ओइ रायमना नेसनेल पार्कनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्क गोदान आर'नाइ नायगासिनो नै दा रायगासिनो आसोला दखानानो नायना लानांगोन जायगा बबेनिफ्राय फैदों नङा बे मोनसे स्किम माबासो माने जोङो बेहाय जेकेट दं नालाय माबा फासमेन्टआ जिएसटि दं नालाय ओंखायनो बारा जायो बारा गोलैयो मोजां खाबो इउज खालामनो दे लायनो मायो दे आनसै नावलाय लानोसै आर'नाइ आगर बाथि फुथुला टय लायखाले हौनै आर'नाइयाव माबा दंदां फुथुला बे आखाइजों बानायजोबनाय नै जेखाया फिसासानो सोरनोबा नांगौबा न'आव साजायनोबा थाबा मोजां बानायग्राफोरासिनो थाबायलागासिनो जोङो नायलागासिनो जाय जाय खुलिदों बेखौ देखायबाय खुलिखौथ' बहा देखायनो हानो लोगोफोर जेखौहाय बेखौ देखायसै ना साले नलाय नोंना नै बाव नायदोलाय मा दङ मा जिनिस दंबावलै नै दाउब' माबानि जोब नामा बेलाय दंफांनि जोब नामा गासिबो बेयो माखासे औवानि दङ ना बै दाउफ्रा दंफांनि नै लोगोफोर लांफैनो हागोन फाना ना आंखौनो आन्दायदों लांफैनो हागोन होननानै फानानो नै ओरैनो सल' ना डेम' देखायनाय नायनो हागोन आरो ना नैलाय नट फर सेल लिरखादों आरो फानबालाय बायनानै साजायनो मोजां नै सिबलंजोब आरो बाव सिबलं ना मा होनो शिबनि बाबा शिबनि मा अन्थाइ होनदों साले हा बे अन्थाइनि जोबखा अरिजिनेल अन्थाइ बानायनाय नैबे मा बे अन्थाइ बे दाउदै बै अन्थाइनि दाउदै हा अन्थाइनि दाउदै नैबे बानायजोबनाय आरोना खायसे नायनो बेदर मा मोनबाय गुमालायनो हाबो नै एग्रिकालसार डिपार्टमेन्ट लोगोफोर सालाय बारा गिदिंनाङालै नै बरिया बानायना दोनदों बे सुइस गेट ओरै दै थांबाय नैबाव माइ गायबाय आरोना दालां खालाम दंलायो नै बेनारफोरखौ नायनो हागोन बेथ' लावथिनसो ना सालाया बैयो हा साफा बथि लावथिब्रा माबा दंना गैया जागोन